दामा जाखायो बाजैया नै एकदम मोदोम गोनांथार नायदो मा दं नै मा लाबोदेवलाय सारप्राइज नामा सिख्ला माखा इफोरबायदि लाजिजोबो ओंखायनो आङो कलेजाव भिडिअखौनो लाया दिनै नाय हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआव गोसो गोरबोजों बरायनाय बावहरबाय ओमफ्राय माने थांनो आथुर जाबाय नै लोगोफोरा माने दिखांथारनाङा होनखादो आरो ओइ सारियाबो थांबाय ओइ थौ दे माने ओइ र'लैब्रा थौ दे थौदो दे माने कलेजाव थांनो नागिरदों जोङो जोंनाथ' एग्जामा जोब्बाय ओमफ्राय ना एसाइनमेन्ट जमा हैनो नागिरदों दा नोंथांमोनजों शेयार खालामलांनोसै जों मा खालामगोन लोगोफोरखौबो एसे देखायलांनोसै आरो बयद' लाजिदो खिन्थु थौ थैगोन नामा थौ बिराद लाजियो आरो ओमफ्राय आङो देखायनो लुगैयो आरो देखायनायानो जाया थ' थौबाय थादो दा थांगासिनो दङ आरो ना लोगोफोराथ' आंखौ बारलांजोब्बाय माने भिडिअ खालामजानो गिनानै ओरैबादि गिखायो माने महरखौ देखायनो बासोगारो कलेज मोनफैबाय गोसोसो आयो मोनफैबाय आरो कलेजाव ओमफ्राय मा नोङालाय जाथ'वाखै मा जानो नायदो मा दं नै मा लाबोदेवलाय सारप्राइज नामा दे थाब खुलि वाव बेनानासो माथो मावलांनो नागिरदों नोंलाय फाननो लांग्रा दा फाननो आयो ओमफ्राय बाजारनिफ्राय लाबोफादो नामा आलाय माने आनन्द बाजारनिफ्राय इयो सालबारियाव फाननो लाबोदो कलेजनिफ्राय दा थांनाय बाजैनो फानलांगोन जाहैबाय हरदो आरो होमबालाय जालै जा थेंक इउ दे लोगो बेनाना मोनजादो थालिर गोबाव ओमफ्राय नोंबो थांलायनोसै आं लिदाखै लिदिनि भगबान ओइ थांजोब ओमफ्राय आंखौ बेखौ नेनो होलांबाय नै लोगोआ ओमफ्राय थांनाया थांबाय ओमफ्राय आं हारसिं गालाङो आरो लाजायाना कलेजाव फैनानै लाइन मारिबाय थानो इसिनावलाय लाजिदों माने जोंनि लोगोफोरा बिराद लाजियो आरो ओमफ्राय आङो भिडिअ खालामनो भाबियो ओमफ्राय खारबाय थायो आंनि खाथियाव दा रावबो गैला खारजोब्बाय नैबो थांनोसैनो दा मा जादो आंखौ एसे गोबाव गारनानै इदि थायो आरो अखान्थि मोनो आं मिथिबाय इदि गारना थायोना हाबा जाबानो लोगो लाया नामा आंबोथ' सासे स्टुडेन्ट आंबोथ' फरायगासिनो दं बुजिनांगौ बाथ्राखौ मिथिबाय हाबाखौबा जानो क्लाब जादोंमोन हाबाखौ जानो क्लाब जादोंमोन दा आंखौ लोगो लायाखै माने दा आंखौ लोगो लायाखै बिदि नङा बाथ्राया मोनगोनसो आंनो नोंहा जोंखौ भाइरेल खालामनो नागिरदों नामा बिदि नङा आं रागाया खिन्थु बोरैबा जाबाय दं एसे गोबाव नेबाय आं नोंसोरखौ इदि हारसिं हाला गारना थांना होबाय ओमफ्राय नोंलाय होबाय नै आंखौ माबायदि होथेयो मानसिफोरा माने भिडिअ लाबा इदि होथेखायो आरो थ' होनसै इयो जाबाय नै लोगोफोर जोंना नैयाव थायो आरोना सार मेदाम मोना दा बेयाव क्लास लायो आरो ओमफ्राय ना सोंनाय लिरनो नागिरदो दायो नै मोखांखौथ' माबा खाख्लुमनासो थाबाय भिडिअ लानाय लोगो लोगो आइ ससमा गानो फाग्लिया आयौ नायनि एसे इदि नोङो बया मोनगोन आं बया मोनगोन नुदो कलेज सिङाव हाबाय जोंनि बर' बिफानाव ओमफ्राय सार मेदाम मोना गैया आरो ओमफ्राय नै बेफोरबायदि नै लोगोफोर सेनबो दं माबो दं माने जोंनि बर' कालचारनि गासैबो आगजु आइलायानो दंजोबो आरो नुवाखै खबाइ जेखाइ माबा खबाइ जेखाइ सान्द्रि आंनिखौबो होनाव दे नैयाव गालांनांगौ आरो बेयाव जेनेबा पेपार 1 पेपार 2 इफोरबायदि दङ रानना होदो आंनिखौ जिखुनु जाया लोगो थ' होखांबाय जोङो
Mani delay. Mani delay nó phải là lagi đang rồi. Nó phải ngang. Zalai. Dua kita nak kah? Kasihan nih. Kekang baik. Mama tak asli dah. Aku best sebab gikaya ada. Lega pernah gijubo ibu berjajubo. Ini best sebab gijubo ini. Dela. Dek khuptekan deh. Nih, khuptek yang nengke. Dia lihat mazangay. Likang nenglah. Serang kegiatan man. Mana daya aku nak harus bayang perang dulu ke Sibila. Sasilo dong ibu dah kini dia muzaya. Terus badi kulis di donar na angga karkas juga. Salah tak ada. Cuk. Bersebab muzang bibar barnani dong nih kulis saulo gefer. Makalam nak gini sih. Israel ini sada. Izabai political science ni ada. Bayang ni lega political science lah ya. Jangan tu boros. Regau bagau department ni regau bagau room dong juga jengnya. Hai. Ayo ma NCC room dong. Ompray nanti kita nanti kedan lu bayar ya kelas lah helang bay. Jangan tu bay proses deh. Tas pede boleh sao? Assignment tu bay. Okey. Nui nungu. Tampil lain share. Bibar aji molang barang dong kini. Angni favorite bibar ye. Pas pinain pen bibar naik betayang. Wah molang mungkin bibar pura. Ada nih betul ibar nana isi lang bay. Bay gufur kalar bedong. Thanks. Kalau saya pinain tak kain nan bung bayang ke. Thanks. Bay na yo foto lah ne balazia. Bay video wa kep. Lazi naik. Jaga gila. Kamera mana ini le, legur. Kamera mana salah, abis yang halai. Kacau lah na. Kacau lah, tang yau. Poster by dong besera, by jingzari kamera man. Ini mau kangkut kapten lah, balai manu nak usah nilai. Hot, angin yang naik. Kau kebar macam mana beri cinta sih? Ni, Hugni sana? Hugni. Baik, nentang apa? Sayang, ini samrang saya. Samrang saya, betul. Samrang saya sini. Samrang saya ini mak. Samrang kali mak. Samrang apa itu rala? Ini samrang menjadi lagi betul. Samrang saya. Ini lagi ben malai makam ini juga ini. Ini mana juga? Kunjit, exam kang baik. Ini bapa lagi lagi ini sengkam ini ada. So di balai. Exam kang baik. Berapa? Nungsilai. Rombilap. Dede. Tang sili jengna. Assignment kang baik. Tata. Video lawan lagi jubnai. Sekolah mah kayu berbeda lagi jubang kaya angga. Kalau so video kon lihat ini naik dah kuptik kan. Oh ini dry deh, ini ser lega zanan ibu ini. Malah muzang. Mereka pun nak, pergi dem ba? Pansu nak. Tata. Bye bye. Angsi. Lagi sekarang ke? Hah? Oh. Kang baik tang soi. Hah? Ma? Saya. Ya udah sini dokannya. Baik. Ơi. Lega. Neng mama dia sini ba? Exam ni pray, maba exam ni project kena pina ni. Dokan bisa jangan video ada jangan. Bayar year kamani semua wedong maba ni. Tapi jadi dokan. Kau sabi jangan dokan au nih. Mau fry.
ओइ आं मम' फ्राइजों घुगनि जागोन फैद' गरम सेखा लानानै नै 1500 थांबाय दिनै मोनसे कम्पिउटाराव इदि गैया जानाय लोंनाय सब भिडिअ गारा र' घुगनिया आदा पियास होदो नामा घुगनियाव ओइयाव आयौ बिनि एसे गुरै जायानो ओइनो नाङा दे इयो पियास जायानो दिनै ओइ ओंखाम गोजा गलियानो माइरं गोजा नामा नै जोंनि खाजाया जों माने इखौल' जाफैखायो आरो दखानाव फैबाथाय बेलेग जाखाया जै हिनजाव गोदाननि ओमफ्राय नों मा जागोन दे पियासबो जायाबा सा लों सा गैया मा जागोन नों जा ओइ चिप्सखौनो लाय थां ओइ थां जा बाजै जा बाजै नाखौ आयं गोथाव जादो मालाय दे ला बाजै ला दे नों मा साइसनि जानो रोंगौ आं दे नोंनि जानायखौ खिथिनाय ओमफ्राय नोंनिखौ मैगंखौल' दे मैगंखौल' बोरै होनथारदो बिहरनानै जालायबाय आरोबाव लुगैयाखै मा इयो एसे दे हा जानाया इखौ जानांगोन मिथिया नोंसोर नांथार जायाबा माथो जिबनाव थैबा मोनजागोन थैबाबो जाबाय थागोन गोथैनो अनेक रखम मा सिजि जादो पियास जादो थांनोसै आरो जाखां लोंखां मालाय एनमलारि बाजैया सेन्देल बायानदो मा जागोन दे जागोन न'आव गाननोबा जागोन अ लावोबो इयो 6 नाम्बार अ दे हसे 150 নহয় দে ইটো 100 পাই বাজাৰত এনে বেচিলো কৈছে আপুনি পাব দে Relaxo mal das extra knappa itu. Sesuai style. Ubi makle. Itu kesana di. Makle ande. Mandan lagi. Makle ande. Relaxo lio itu. Relaxo naik. Dosta ya tak komadi. Aro oloman kom korbi. 100 orang jual le. Bazarat. Bazarat. Napai, আজিকালি নাপায় 2015 পাইছে ওই বাজারও পাই না গন্ডন নয় এই কালিয়ে এই মাবায়ও 30 টাকা খাবেন ভাই তাতলত না 30 টাকা খাবেন বাজারও পাই না গন্ডন বাজারে কি 20 টাকা রাখ দে 20 টাকা কিনা দাম 20 টাকা রিল্যাক্সোস এটাই কোম্পানি ও 20 টাকা 20 টাকা কিনা দাম এইটু মই আপনাকে দেখাই দিই 20 টাকা দেব মোর একদম বসা কথা একদম মই আপনাকে বিচার করি আৰু আমি ইমান দূৰৰ পৰা আহিছে খৈলামাৰীৰ পৰা আহিছো আমি হ'ব দে হ'ব মোৰ 10 টাকা এটা উল্টা লাগি 20 টাকা লাভ হলে लाबाय मासे खमायनो रोङो नोंलाय हो मा आइफन लांनायनि भाब नामा नोंसोरखानिया Katra mobile.
Malang nih dong. Maya? Malang nih dong jadi. Ikin ada di sini. Pilih-pilih na.